गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ आं जासिहरग्रोबाय। थारैनो दिनैनि बे आंनि दिनैनि दिना जोबोद बेसेन गोसा आरो दिनै आं जोबोद मोजां मोनदों बे दिनै आं बेस्ट एक्टर एवार्ड्सखौ मोननानै। आं सानाखैमोन जे आं दिनै बेस्ट एक्टर एवार्ड्सखौ मोनगोन, नाथाय फाइनालि आं मोनबायानो बेस्ट एक्टर एवार्डखौ। आं दिनै बे एवार्ड्सखौ मोननानै थारैनो जोबोद लाकि फिल खालामदों, जोबोद खाफाल गोनां साननानै लादों जे आं दिनै बेस्ट एक्टर जानो हादों। दा बेनिखायनो आं मानाव गेदेर मानगोनां डाइरेक्टर आदाब इस्लारिखौ रोजा रोजा साबायखर, आंखौ बे गान्जा फाग्ला सावथुनाव चान्स होनायनि थाखाय, सुबिदा होनायनि थाखाय। आरो थेंक इउ स' माच गान्जा फाग्ला टीम आरो डिआरएस प्रडाक्शन आरो गासिबो आंनि अनसुला अनसुलि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर जे जोंनि गान्जा फाग्ला सावथुनखौ नायनानै जोबोद अननाय होदों, जोबोद सापर्ट खालामदों। दा बेनिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर खनसेबाव। दा आं बेखौनो खावलायो आंनि अनसुला अनसुलि रायजो राजा नोंथांमोनखौ बेबायदिनो अननाय होलांबाय था, सापर्ट होलांबाय था, जाहाथे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगालांबाय थानो हायो, गुबुन हारिफोरनि बायदि जोंनि कालसारा डेभेलप जालांबाय थायो। आं बेखिनिखौनो आंनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं रिकुवेस्ट खालामो। स' माच एन्ड लाभ इउ स' माच आंनि अनसुला अनसुलिया रायजो राजा नोंथांमोनसिम। दाथ' मोननैसो जानानै दं, नैबे आरबि फिल्म प्रडाक्सनावनो रायज्लायदोंमोन। दा बेखौ जानुवारिनिफ्रायनो स्टार्ट खालामनो होन्दोंमोन। दा ओमफ्राय आरो नेक्स्टआव मोनसे दंबावो, जिखुनु रायज्लायनायल' जादों, बाट माबाथ'वाखै दा। रौता ओनसोलनि रायजो